जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा जा गावनि माबायाव पस्ट खालामदों बेखौ खोब आं मोजां मोनदों। जोङो खौसे जानांगौ, खालि खौसे जानांगौ, खौसे जानांगौ बे गुनखौ बयबो मानसियानो सिगांनिफ्रायनो गायबोगासिनो दङ, नाथाय खिन्थु जों खौसे जानो हायाखै। जिनिखि सिटुएसन, बे सिटुएसनाव जाथिया खौसे जानांगौ। सिगाङाव जेखि जादोला जों बे मोननैबो राजनितिक दोलोआ मोनसेनो जानांगौ। आंनि मथेबा मोनसेनो दोलो जानानै बा खौसे जानानै जोङो नांनांगौ, नङाब्ला जोङो जाथिया जौगानो हानाय नङा। रायजो राजाफ्रा खौसेयानो दङ बा रायजो राजाफ्रा थिगानो दं। गोजौ लेभेलाव बा जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायलायनानै खौसेखौनो जाजानो लुबैदों आरो जाथारनांगौ। जायाब्ला जोङो इयुनाव गुबुन राजनितिक दोलोजों जुदि लोब्बा लायोब्ला जोङो होबथिंजागोन आरो जों जौगानायनि लामायाव जों थांनो हानाय नङा। उपल अनसायगिरि गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय जाबाय। आं दंफैयो दा नैबे बिजनि मख'नि सिङाव थानाय मंगलियान हाथाइसालियाव मोनसे गोनांथार आयदा, थामहिनबा जोंनि बर'नि जे खौसे जानांगौनि सार्थजों जे बर' फरायसा आफादनि जा मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ खौसे जानांगौ, बर'फोरा खौसे जानांगौ होननानै माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों लिरना होदोंमोन। दा बेखौ लानानै गोबां बर'फोरा खायफाया खौसे जानांगौ, खायफाया खौसे जाया, बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ लानानै दान्थे बिथान्थेनि गेजेरजों नैबे ससियेल मिडियायाव गोसारदों। दा बेखौ लानानैनो जोङो माखासे रायजो राजाफोरनि समाज सिबियारि बिथांमोनजों जोङो दानसे बिथांमोननिफ्राय माखासे जे मोन्दांथि बेखौ जोङो लानो फैदों। नैबे समावहाय जोंजों दङ मंगलियान नैबे ओनसोलनिनो सासे सानसुमै जा दिलीप कुमार बसुमतारी सारा। बे समाव सारा मा बुंगोन जे नैबे समाव जे बर'फोरा खौसे जानांगौ होननानै बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर' बुंनाय बाथ्राखौ जे कास्टम बसुमतारी बिथाङाबो 100% जौखोन्दो सापर्ट दङ होननानै बुंदों। बे समाव नोंथाङा मा फोरमायदों? गिबिनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि खुलुमनाय बावहरग्रोबाय। खोब मोजां सोंलु। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा जा गावनि माबायाव पस्ट खालामदों बेखौ खोब आं मोजां मोनदों। नंगौ, जोङो खौसे जानांगौ, खालि खौसे जानांगौ, खौसे जानांगौ बे गुनखौ बयबो मानसियानो सिगांनिफ्रायनो गायबोगासिनो दङ, नाथाय खिन्थु जों खौसे जानो हायाखै। बाथ्राया बेनो, जोंनो जाथिखौ जौगालांनो थाखाय बा माबेबा मोनसे हारिखौ जौगानो थाखाय जों खौसे नांगौ। खौसे नङाबा जोङो जौगालांनायाव माबागोन। बाथ्रायावनो दंखायो जोंहा खौसेबा जों दावखोनो हागोन बा गावस्राबा जोङो गोग्लैसोलांगोन, माने गुबुन हारिफोरजों गादब जालांगोन, बे बाथ्राया दंखाथारो। बेखायनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा जा बुंदों, आं बेवहाय खोब मोजां मोनदों आरो आंबो बेवहाय खौसे जानांगौ बे बाथ्राखौनो आंनि सानसुमै गोसोजों खौसे बयखौबो रायजो राजाखौ जोंनि गासैबो मानसिफोरा दासिमाव जोङो सोरबा राजनिति गेलेदों, सोरबा ओरैनो दङ, बिथांमोनहा गासिबो जायखि राजनिति हान्जायाव थाया मानो जोंनि बृहत बर' जाथिनि थाखाय आं खौसे जाजानायखौ आंबो लुबैयो आरो। नोंथाङा दा बबेबा राजखान्थि हान्जायाव बाहागो लानानै थायो नामा? दाथ' आङो जेबो राजनितिक हान्जायाव गैया। आं दासिम गुबुन राजनिति हान्जाफोरजों जेरावबो नांजाबनानै थाथ'नाय जायाखै। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायगिरि खोनासंगिरिफोरनिसिम बे मोनाबिलि समाव आङो आंनि सिबिनाय खुलुमनायखौ हरग्रोबाय। जायखिजाया नोंथांनि नैबे सोंथिखौ आङो जायखिजाया ससियेल मिडियायाव नुनो मोनाखै, जायखिजाया सासे सानै मानसिनि खुगानिफ्राय खोनादों। जों राजनितिक दोलोजों लोब्बा थायै हिसाबै जोंबो एबा ग्रासरुट लेभेलनि रायजो राजाफ्रा बे खौसेथिखौनो लुबैदों। आथिखालनि जिनिखि सिटुएसन, बे सिटुएसनाव जाथिया खौसे जानांगौ। सिगाङाव जेखि जादोला जों बे मोननैबो राजनितिक दोलोआ मोनसेनो जानांगौ। आंनि मथेबा मोनसेनो दोलो जानानै बा
खौसे जानानै जोङो नांनांगौ नङाब्ला जोङो जाथिया जौगानो हानाय नङा खारन जों जाथि सेथले बेथले जानाय समाव सिगाङावनो गोखा गोखै जों मोनजोबखाबाय गुबुन माहारिया जोंखौ माबायदि खालामदों आरो आथिखालावबो बे फरजाथिं थांगासिनो दङ बेखायनो जोङो नैबे समाव खौसेथिखौ जों लुबैथारदों आरो रायजो राजाफ्रा खौसेयानो दङ बा रायजो राजाफ्रा थिगानो दं खिन्थु गोजौ लेभेलाव एबा जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायलायनानै जों खौसेखौनो जाजानो लुबैदों आरो जाथारनांगौ जायाब्ला जोङो इयुनाव गुबुन राजनितिक दोलोजों जुदि लोब्बा लायोब्ला जोङो बोबथिंजागोन आरो जों जौगानायनि लामायाव जों थांनो हानाय नङा खारन आसामनि गाहाय मन्थ्रिया बावैसो सिगाङाव बुंनाय मोनसे ससियेल मिडियायाव नुदों जे फैगौ इलेक्सनाव बिटिसिनि जेनिखि फैगोन इलेक्सन बे इलेक्सनाव हारसिङैनो बिजेपिया जुजिगोन होनना बुंगासिनो दं थारमाने स्रोद आवगायनानै बियो दा प्रमद बा दानि इउपिफोरखौ थुखोजोबनानै लासैनो बियो गावनिजों सापर्ट बोजोबनानै जोख्लाय हरनायनि लामायाव लागासिनो दङ बेखायनो जों बे बेलायाव जोंनि जाथिखौ जौगानो थाखाय एबा जोंनि बिटिसि हालामखौ जौगानो थाखाय जोङो जाथिया खौसे जाथारनांगौ आरो साफ्रोमबो मोनफ्रोमबो जायगायावनो जोङो मोनसे जानानै जुजिनांगोन होमब्लासो जोङो जौगानाय मोनगोन एबा जोंनि हारिखौ जों गोजौआव बोखांलांनो हागोन नङाब्ला खिन्थु जोङो सेदले बेदले जानानै जोङो सिगांनि बायदि आलाय आथाय जाजोबसिगोन बा गोदाव सोराव जों जाजोबसिगोन बेखौनो आं बुंनो लुबैयो नोंथाङा सिगाङाव जे बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिफोरजों सोमोन्दो लानानै बा माबा मोनसे खामानि मावदोंमोन नामा ना आथिखालाव दङबो नामा आथिखालसिम आं मोनसेबो पलिटिकेल हान्जाजों एबा जों राजनैतिक दोलोजों थानाय खुनु खामानियावनो आं गैया मावफेराखै जोङो गाहाय लेभेलाव जायखिजाया मोनफ्रोमबो समाजनि फिसा फिसौ खामानियाव जोङो लोब्बा दङ एबा समाजजों जों लोब्बा दंजोबो राजनैतिक दोलोनि खामानियाव जोङो लोब्बा गैया बे हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जोंनि जाथिखौ जिखि दोलोआवनो थाया जोङो खौसे जाजानो लुबैदों एबा जोंनि मेगनाव नुनायाव गाहाय लेभेलाव रायजो राजा थिगानो दं गोजौ लेभेलाव जुदि खौसे जायोबा गाहाय लेभेलनि मानसिफ्रा गासिबो खौसे जाजोबगोन खारन जोंनि गोजौ लेभेलावसो जोंहा एना एनि जाना दं पावारखौ लानानै बेखायनो जोङो खौसे जाजानायखौ बिराद लुबैदों एबा खौसे जाथारनांगौ जोंनि जाथिखौ जुदि गोजौआव बोखोलांनोब्ला नङाब्ला जोङो गोग्लैलांसिगोन आं बेखिनिखौनो बुंनो लुबैयो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन